लोगोफोर नै बे बागानपारानिफ्राय फैगासिनो दङ आरो कारा बिसोर मुसलपुर थांगोन बे टिउसनाव फैगासिनो दं नायनै मजा मजा बे जाबाय जोंनि बागानपारा आनसलिकलै आरो बेजों फैदो मुसलपुरनिफ्राय नै मजा दे भाई बरिया मजा ओइ खुरा गाड़ी चलाई केनेকুৱা লাগিছে বঢ়িয়া ন ডেঞ্জাৰ ভাল লাগিছে না মজা লাগিছে খুৰা একদম মানে সুন্দৰ মানে নাহো আৰু এনেকুৱা মানে মুছলপুৰৰ পৰা এই সিচুৱেচন ন একেবাৰে আমাৰ বিটিসি পৃথিৱীত নাই এনেকুৱা ৰাস্তা পৃথিৱীত নাই আমাৰ বাগানপাৰাতে আছে এইটো আমাৰ বিটিসি গভৰ্ণমেণ্টে কৈ দিব এইটো যাব চিন্তা কৰিব নালাগে বঢ়িয়া চলাই থাক लोगोफोर टमटमाव गाखोनोसै आं टमटमा खालि दङ मोजां ना मोजां नांदोंना सलायना लामाया मोजांसो ब्रा लामाया मोजां नङा बे मोजांसो मजा मुसलपुर थांगासिनो दं नै लोगोफोर नै नाय बरिया लोगोफोर नाय बरिया बे जाबाय दन्टगासो मावदोंमोन भुटाना बेनि उनाव खेबसे रिपेयारिं जादों आदा मोजां नांदोंना सलायना मोजां नांदोंना दे थां वाह बेबायदि बेफोरबायदि गोजा लोगोफोर बागानपारा टु बरबडी लोगोफोर जय हिन्द लोगोफोर बे जाबाय बिसोर दा मुसलपुरनिफ्राय फैदो आरो जोंनि बागानपारानिफ्राय मुसलपुरनि लामाया बे कन्डिसन माने बेफोरबायदि ओरैबायदि आनडेभेलप माने जोंनि बागानपाराया लोगोफोर सासेबो ठिकादार गिदिरबो गैया जोंनि बे बागानपारायाव सब क'क्राझार बङाइगाव गुबुननि समाव फैयो लोगोफोर बे लामाया दानिल' गाज्रि नङा बे लामाया टटेल बिटिसि जानायनिफ्राय बेनि आगोलाव बे खेबसे जादोंमोन दन्टक होनना बुङो भुटाननिफ्राय बानायदोंमोन बेखौ बे भुटाना खेबसे बानायनानै थांदों बे लामाखौ बेनिफ्राय लोगोफोर बिटिसि सरकाराव बे भुटान बानायखांनायनि उनाव खेबसे जाबावदों खोमा गेजेराव बेनिफ्राय बे लामाया दिनैसिम माने बेफोरबायदि लोगोफोर बे मुसलपुर थाङो बे लामाया मुसलपुर मेन लामाथार ओरैबायदि आनडेभेलप जोंनि बागानपारा आनसलिकआ सासेबो गिदिर ठिकादारबो गैया जोंनि बागानपारा सब गुबुननिफ्राय मावफैजोबो ओरैबायदि दुखु मोनो भाई दाख्लैबावै आङो चिराङाव थांदोंमोन चिरां सबायझारजो लामा फिसा मानि ओरैबायदि मोजांमोन बेनिफ्राय जोंनिया मेन लामा ओरैबायदि मेन लामा नाय दै बाइकफोरा बोरै फैयो लोगोफोर नाय इन्टारेस्टिं माने कारथ' मुसलपुरसिम बेफोरबायदि लोगोफोर आरो इन्टारेस्टिं लोगोफोर बे सिचुवेसनाव थांगासिनो दं आरो ना लोगोफोर नाय माबायदि फैनो गोनां जायो ओरैबायदि कन्डिसन माने जोंनि बे मुसलपुरनि लामाया जोंनि बागानपारा आनसलिकआ बिटिसिनि माने बर' जायगानि बयनिफ्रायबो गोरिबसिन बे कन्डिसन माने ओरैबायदि दुखुनांथाव लोगोफोर जेसिपि थानायबा हुख्लाजोबना हासिगौमोनलै आं लोगोफोर बोरैबा बेजों जेसिपि सालाय थाङो नाथाय रावबो हुख्लाना गालाङा आं जेसिपि गंसे थानायमोनब्ला हुख्ला गालांगौमोनलै आं लोगोफोर नै ना बाइक बरनथाव जायो ना कार बरनथाव जायो अबस्था नाय छे मजा नै लोगोफोर मजा बोरै थाङो नाय मोजां मोनदोंना सालायनानै बरियाना मजा नांदोंना बरिया लोगोफोर बेफोर मुसलपुरनिफ्राय फैजोबदो गाड़ी चलाय ভাল লাগিছে না রাস্তাটো মজা না বড়িয়া মজা লাগিছে না लोगोफोर नै नायबाय बिराद मजा जाखायो जोंना बेबायदि दंबोयो लोगोफोर जोंनि मेन लामायानो बे मेन लामा दे लोगोफोर दे
बरिया सलिड